ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক তাৰমানে ইউনিফৰ্ম নহয় বস্তা দিব খুজিছে প্লাষ্টিকৰ যে বস্তা मोनसे टपिकखौ गनले गनले खनले खनले जों ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो जे गावनि फिसा थासारियाव बा गावनि बिसि थासारियावबो बा गावनि हौवा थासान्दियावबो गुबुन जों रिलेसनाव थानाय बा गुबुनजों बेफोरबायदि थासारिखौ आरो मैया बेफोरबायदि भिडिअ मोनसे नुदों जाय भिडिअखौ नोंथांमोना जिंथि होनानै नोंथांमोना नायना जाबाय माबा बुंदों गावनि गोरोन्थिनि थाखाय न'खरखौ गासैखौबो सिलिंखार खालामनाय बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजनि गेजेराव दिनै साफा सानै सुबुंनि गेजेराव बेफोरबायदि सावगारिया नुजाथियो स' जियानो जाया मानो बेजों लोगोसे मानगोनां उखिल गगैसारा बिथाङा मा होनदों अंगनबादिनि थाखाय गोबां बा फरायसाफोरनि थाखाय फरायसुलिफोरनि थाखाय गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों मा खोथा बुंदों बिथाङा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो गिबियावनो एसे होखादों आङो स' जियानो जाया मानो मा खोथा बुंखौ स्टुडेन्टफोरखौ लानानै फरायसुलिफोरखौ लानानै बिथाङा मोजां खोथा बुंदों आरो बे खोथाखौबो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नाजागोन जियानो जाया मानो हौवा हिन्जावनि गेजेराव बेफोरबायदि दिनै मोजां मोनलायनानै न'खरखौ सिलिंखार खालामनाय गथ' गथायनि लाइफ बा गथ' गथायनि बैफोरबायदि गाज्रि थासारिखौ लाबोनायफोरखौ जोङो नुनो मोनगोन बेफोरबायदि जुदि जोंनि समाजाव जोंनि समाजनि गेजेराव जाबाय थायोब्ला स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायगोन ला मा खालामदों बिथांमोना दुनियानि हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नाम्बार गुन्दा स्टप सिला गावदामा ओंखाम सिला गुन्दा दै स्टप आंखौ सिनायफैना दुनियानि एक नाम्बार गुन्दा नोङो सिला माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनि दसे आंखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसो होयो थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसो दे जेबो गिनांगौ गैया जियानो जाया मानो दिनै नुनो मोनबाय नोंथांमोना बेफोरबायदि सावगारिखौ साननैसो सिगाङावसो बेफोरबायदि थासारिया जानानै थांदोंमोन जोंनि गेजेराव नाथाय बेफोरबायदि थासारिखौ जों जुदि गले गले नुबाय थायोब्ला समाजा बबेथिं दैथायगोन बा समाजनि थासारिया माबायदि जागोन बे गोबां साननो गोनां खोथा दिनैनि समाव स' जियानो जाया मानो बेफोरबायदि जुदि गावनि हिन्जाव थासान्दियावबो गुबुन हिन्जावजों जे रिलेसनशिपआव थायोबा बा बेफोरबायदिनो गुबुनजों नङा होमबा बेफोरबायदी जायोब्ला बेफोरबायदी थायोब्ला न'खराबो सिलिंखार जागोन लोगोसे गथ' गथाय আমাৰ অসমৰ শিক্ষামন্ত্ৰীৰ মন্তব্যক মই সঁচাকৈ সমালোচনা কৰিছোঁ আৰু ধিক্কাৰ দিছোঁ 600 টকাত দুযোৰ ইউনিফৰ্ম আজিৰ পৃথিৱীত সম্ভৱ হ'ব পাৰে নেকি তাৰমানে ইউনিফৰ্ম নহয় বস্তা দিব খুজিছে প্লাষ্টিকৰ যে বস্তা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক অসমৰ শিক্ষা বিভাগ আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী প্লাষ্টিকৰ বস্তা পিন্ধাবৰ কাৰণে একচুৱেলি দুযোৰ ইউনিফৰ্মৰ নামত 600 টকা দিছে মই ভাবোঁ যে আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী আৰু আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ পাণ এখনৰ দাম 600 টকাতকৈ বেছি তেওঁলোকৰ একাপ চাহ আৰু একাপ কফিৰ দাম 1200 টকাতকৈ বেছি হ'ব তাত দুযোৰ ইউনিফৰ্ম 600 টকাত যদি এজন ছাত্ৰ বা ছাত্ৰীক দিয়ে তাৰ অৰ্থটো হ'ল যে এই গৰমৰ বতৰত অসমৰ প্ৰত্যেকজন ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বেমাৰ হ'বৰ কাৰণে স্কিন ডিজিজ কৰিবৰ কাৰণে আৰু বিভিন্ন ধৰণৰ গৰমৰ বেমাৰবিলাক কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে প্লেন কৰিছে আৰু আপোনালোকে জানে যে এনেকুৱা ধৰণে যি ইউনিফৰ্ম দিয়ে তাৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা টকা আহে তেওঁলোকে কিয় অলপ টকাটো বঢ়ায় ষ্টেট চেয়াৰটো অকণমান বঢ়াই কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা কিয় অলপ বেছিকৈ টকা তেওঁলোকে নলয় আপোনালোকে নিশ্চয় জানে যে এইটো সৰ্বশিক্ষা মিছনৰ কাম সৰ্বশিক্ষা মিছনৰ পইচা অভাৱ হৈছে নেকি সৰ্বশিক্ষা মিছনৰ টকা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা তাৰ পাছতো এই কাম কৰাটো শিক্ষামন্ত্ৰী ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াৰ অদূৰদৰ্শিতা আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ প্ৰতি অন্যায় আচৰণৰ প্ৰতিফলন